दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनखौ लांगोन सिटी सेन्टार द लार्जेस्ट मल इन गुवाहाटी थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना हागौ नोंथांमोना बे मोनसे BGM खौनो खोनासं बाथारबाय लेट्स चेन्ज दि BGM जों मोनफैबायानो मोनफैनानै गिबियावनो आं बे न'खौसो नायफ्लांबाय थादों एसे इउनिक माने नावनि शेपआव बानायदों दिस इज सिटी सेन्टार गुवाहाटी गाइस जोबोर गिदिर फाइनाली जों सिटी सेन्टार मोनफैबाय सिटी सेन्टार फैनायनि मोननै कारन दङ मोनसेया जाहैबाय से नम्बर कारनानो जाहैबाय जों सिनेमा नायगोन गोबाव सम जाबायमोन सिनेमा नायिया लास्ट जोङो आर नायदोंमोन बेनिफ्राय दिनै दा बिक्राम रना नायगोन आरो सेकेन्ड खामानियानो जाहैबाय OnePlus स्मार्टफन बायगोन आंनि थाखाय नङा आमाइनि थाखाय थुदो बिदिब्ला सिटी सेन्टारनि सिङाव हाबहैनोसै लोगोफोर जों दा सिटी सेन्टारनि सिङाव हाबबोबाय जोंना दा गिबि खामानियानो जाहैबाय जोंना सिनेमा नायनो दा जाथ'वाखै थेवब्लाबो जों माने टिकेटखौ दानग्रोना दोनगोन बेनि उनाव जों सेकेन्ड खामानिखौ मावनो थांगोन नोंथांमोना आंनि माथोखौ एसे चेन्ज जानाय मोन्दों ना माने आं गगा मोन्दों माने भिडिअखौलाय दाखालिनो बानायदोंमोन आङो खिन्थु आं दिनैसो माने भइस अभार खालामबाय दङ दा उपाय गैया नायदो नोंथांमोना लोगोफोर फाइनाली टिकेटा लाखांबाय माने जों सिनेमा नायदों नालाय जों PVRआव फैदों माने टिकेटा लाखांबाय ओमफ्राय नोंथांमोना मोनसे माने खोथा बुंनि आरो बे PVRनि फुल फर्मआ जाहैबाय प्रिया भिलेज रड श' ओमफ्राय आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा आं जेब्ला जोनोम जादोंमोन माने बेबो बे समावनो जोनोम जानाय आरो टिकेटा लाखांबाय बेनि उनाव जों दा OnePlus स्मार्टफनखौ बायनो थांगासिनो बेयाव माने गोबां मबाइलनि स्ट'र दङ जेरै एप्पल दङ ओमफ्राय सेमसां दङ बे मोनसे सेमसांनि आरो बैथिंजाय सावमिनिबो दङ जों दायो OnePlusनि स्ट'राव थांगासिनो मबाइला नायखांनायनि उनाव ओंखारबोबाय माने मबाइलखौ लाथ'वासै माने फाइनान्सआवसो लानो फैदोंमोन नालाय फाइनान्सारा फैयाखै माने दिनै रबिबार नालाय बेनिखाय फैयाखै ओमफ्राय जों दा सम जाथ'वाखै नालाय एसे मलखौनो एक्सप्लर खालामनि लोगोफोर दा माने सिनेमा नायनायनि समा जाथ'वाखै खिन्थु मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरो लोगोफोर माने सेन्डेल गाननानै फैदो माने गुबुनखौसो नायनो फैनाय बायदि जादों आरो नायगासिनो नेगासिनो एक्साइटेड दोङो फिल्म नायनो थाखाय दिनै जों फिल्मनि मुङा जाबाय मा बिक्रम रना नङा बिक्राम रना आं नङा सरि बिक्रम रना बे नायगासिनो आरो गुबुनखौनो माथो खालामनो जोंथ' गोरिब मानसि जेबो गैया जोंहा सिनेमा नायनोसै ओमफ्राय ओंखारलांनोसै जों दा हाबनांगोन बे स्क्रिन फ्रियाव माथिंजायलै बोरैथिंजाय ना अके
जों दा वाशरुमनि सिङाव फैदों नायनो होमब्ला जि जा साफाखा वाव जोबोद क्लिन लोगोफोर नेगासिनो सम जाथ'वाखै आधा घन्टा दंबावो आधा घन्टानि उनावनो जोङो नायनोसै नायखांनानै जों माबायदि मोनो नोंथांमोनखौ आं खोन्थागोन स' नायलांबाय था नोंथांमोना स' फाइनेलि जोंहा सिनेमानि समा जाबाय जों नायनोसै नायनानै माबायदि मोनो नोंथांमोनखौ खोन्थागासिनो आफ्टार वाचिं दि मुभि এইফালে ঘূৰা এইফালে আৰে কি হয় One hour later. स' फाइनेलि जोंना सिनेमायाबो जोब्बाय जोबोर मोजां माने वान टाइम वाच आरो नायजागोन नोंथांमोनाबो आरो नोंथांमोना जुदि अनुप भान्डारिनि सिनेमा नायाखै नायजागोन इउटुबावबो रंगिता रांगा दङ एकदम मोजां सिनेमा माने सासपेन्स थ्रिलार दङ आरो बिथांनि सिनेमायाव मोजां नांबाय ओमफ्राय जों दा ओंखारलांनोसै ओमफ्राय जुदि मोजां नांबायबा भिडिअखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ ओमफ्राय लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय सिटि सेन्टार city center to balay tolo di ase dahor ke lika ay upor ase city center